मावजि बेदर जाग्राहाय मा मावजि बेदर जाग्राहाय बे मानसिया खानजि ब्रह्मआ साला आफा थांसै आंखौ भिडिअ लाना होनो होबाबो लाया आरोहाय अयनायसो एसेथ' आंनि महरखौबो एसे देखायनांगोन ना फुलनो आइ बोला माबै मानाव मालाय आबैया गावसोरनि आइ आफा नायनो थांनो ओंखारदों ओमफ्राय आंबो जायगा नायनो थांफानो नागिरदों आरो नै मा लाखाबाय मा लाखो जुमायबो दं नाफामबो दं मा मालाय र' टिम्पु नेनोसै थांसै मोनसे थांबाय दासो ayo मादि थांनांगौ जाखो दालाय थाब एबिजरा मा एबिजरखौ नों कलिया बोरोनो मा हातिगाव ए आयं आइदि जाबाय आवगाय नुनाय नालाय सिंगङै टाइमावनो गाबै गाबै उन्दुलांबायनो पुवालिया मा जायगा होनदोंमोनलै आबै बिसोरना हा बिसोरनिया बे नोंनि आंनि मोननियावनो बिसोरनिया हाजोआव थायोनो मैदेरजों मानसि बुथारदों मैदेरा मानसि बुथारदों ओरैबायदि गथ' गोरलै माने 5 मासमोन होनदों खोमाहाय फास मास फिसायाबो दंना गैया दा बिबो दा दंना गैया माने गाबै गाबै उन्दुलांबाय होनदों खिजानि थैबायसो खोमा गाबै गाबै थाफ्ले साफ्ले दोलाजोब्बायनो पुवालिना गथ'आ माने ओंखाम जाखांनानै हौवा हिनजाव माने थांबायमोन आरोहाय न'आव ओमफ्राय न'आ हाजो बायदिमोन आरोना हाजो जायगा ओमफ्राय हाग्रानि मैदेरा फैनानै माबायनो आरो थांला बियाबै गथ'आ नारें बागान गोजा नै मालाय बहागि बिदै गेम जादों बिसोर गामियाव नायहैनो दसे माबायदि जायो Maka Patubrai sampai jangan asli sama kamu pantai dan. Ay, aboy. Musri, Musri semua kotak sakari, misal betul. Ay, nani ko ben.
एखेसो लामाया बिराद स्रां स्रां बार गामिया जि मोजांथार थान्दा थान्दा बार गोजौआव गाखोना नायदां जि नारें बागान मैगं थाइगंनि बागान ओंखारनोसैहाय मैगं फुदुना ना बे मैगं नागिरदों मालाय आयंआ सब मिक्स आरोना एकदम नारें गोजानो हा ओहो नारें गोजानै नारें बागानाव हाबफैदां ओमफ्राय दिंखियाफोराबो जि दंलाबायो बे नङा आबै दिंखिया हा बिस दिंखियाखौनो होनगासिनो दं आं बिस दिंखियासो आरो थाइसेयावनो दामखा नारेंआ मालाय नारें बागानानोसो नैबेयावबो न' मोजां लुना दोननाय दं ओमफ्राय बैलाय मा बागान जानो मिथिया आबै सब गोदान गोदान थाफैनायसो नामा बाल खाथि खाथियाव जेनेबा सोरबा बेलेग जानायफोरा बिथिं फैनाय भिन्दिसो खोमाहाय आबै मा बुस्थुथाय ना बानलु बायदिसो नुबाय आं माबा मोनसे नुदों हिनजाव मानसि माबा थानाय गोलाव नुदों बेखौ ए जोंनो बेयावनो नोंसोरनो नुवाखै खेथि मालाय बिथिं दिंखियाखानो फैदों नै मोनबायथ' ना आंसो मोनमाराहाय आबैनो एसे खम होखादो आं एसे बोरायखादो बेफोर मिक्स संसिगोन आरोना मोनबोबाय जों एसे मेरलानो दिंखिया भाजा नोंसोरथ' हाजोआव थांबासो मोनो एसे दाबायदियाव हाजोआव बे जरना सेर सेर गिदिर जायो बेदर आबैनि जोंनि अनला ओमफ्राय माबा माबि लेवा लेवि होनानै बेदरजों संनाय आरो